खुलुमबाय लोगोफोर आंनि रिंखां बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे बराय हरबाय। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लाबोलायबाय। बे भिडिअआनो जाबाय बिराद दुखुनि। आं मा दुखु जादों बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामनोसै लोगोफोर। आङो नै आरो दायो दुखुनि गेजेरावनो बिराद माने थाबैनो नै देलायबाय गानबाय जोमबाय। आं गानना जोमना बबेयाव थांगोन बेखौबो नोंथांमोनजों शेयार खालामगोन लोगोफोर। नायलांबाय थादो आंनि दुखुआ मा जादों। लोगोफोर आंनि दुखुखौ आङो नै नोंथांमोनजों शेयार खालामनोसै। नायदो मा दुखु जादों। लोगोफोर नै आंना मैयायो हठाथनो दाउआ मोनाबिलि समाव माने एसे थेन्थावनाय बायदि जादोंमोन। ओमफ्राय जौफेनाय बायदि गायलां गायथां थाबायबाय थादोंमोन। बिनि थाखाय आङो सानबाय बे माबा मोनसे बेराम जादो, बेखौ एक्सट्रायै दोननोसै होननानै आङो नैबे ब्रुडिंनि माने राउन्ड माबायावनो हलावनो लाबोदोंमोन। आं नै माइरंबो होनानै दोनदोंमोन, नाथाय माइरंखौबो जायाखैनो आं फुङाव नायनासो नुबाय जे दाउआ माने गैला, थैबाय। लोगोफोर नै आं खोन्थानि नोंथांमोननो, बिराद दुखु जादों। माखासेयाबो बेबायदिनो जादों। नै जौफेनाय बायदि एसे होरलां होरथां जादों आरो बेनिफ्राय खर'खौ थिखांनो हायाखै। बेबायदि जानानै नै थैनानै थाबाय लोगोफोर। बिराद दुखु जादों आङो। मा खालामनो। नै लोगोफोर आंनि दाउआ माबायदि नायलाय नै थैबाय। बिराद दुखु जादों आङो। बेखौनो आङो भेटेनारि माबायावहाय फार्मासिस्टआव थांनोसै। भेटेनारियाव थांनानै मानि थाखाय जादों बिसोरनि लक्षणफोरखौ आं खोन्थानानै मुलि लाना फैनो नागिरदों आरो लोगोफोर। आं माखासेखौबो उनाव खोन्थागासिनो दङ। आङो दायो मुलि लायनो थांनो नागिरदों। नै लोगोफोर 3 पुवासो जाबायमोन, गिदिरथार जाबायमोन दाउआ। मा खालामनो, उपाय गैया आरो लोगोफोर। नै दायो नोंथांमोन आं दाउखौ खोन्थाबाय। दा थांनोसै आङो। हारसिं जायो नालाय बिबोनांखौ लानानै थांफानोसै आरो लोगोफोर। दा फैनानै माबायदि खालामो नोंथांमोनजों आङो शेयार खालामगोन, खोन्थागोन, रायलायगोन मा बेराम जादों, मानि थाखाय बेबायदि जादों, नङा होमबा लोगोफोर। नै आङो दायो स्कुटि बहननोसै, थांनोसै लोगोफोर। नै दायो आंना बे स्कुटिजोंनो थांगोन। बेनो आंनि जिबन साथी। बेजोंनो थांनोसै आङो। थांनानै आङो मुलिखौ लानानै फैनोसै लोगोफोर। माने बिबोनांखौ लानानै मोनफैबाय लोगोफोर। जोङो आङो दखानखौ खोन्थानि नोंथांमोननो। जों बेयावनो लानोसै मुलिफोरखौ। दहाय लानोसै। दादा गैथ'वा, जों बेयावनो लानोसै लोगोफोर मुलिखौ लाबाय, दा थांनोसै। मुलिखौ लाबाय बिबोनाङा, मुलिखौ लाबाय, थांनोसै। लोगोफोर आङो न'आव मोनफैबाय। नै मुलिखौबो लानानै फैबाय। दायो दाउनि खाथियाव थांनोसै, मुलिखौ हैनोसै आङो दाउफोरनो। नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आंनि मुलि होनाय आरो दाउफोरखौ। दा थांनोसै आरो दाउ फार्माव। माखासेया जेबो जायाखै, माखासेया एसे माने गां ग्लब ग्लब जादों आरो नैबे मासेया। बे मासेया एसे गां ग्लब ग्लब जादों। बेबायदि एसे गां ग्लब ग्लब माने उन्दुगोन दुरबल जाबाय थादों आरो बिसोरो। ओमफ्राय सोरबाया जौफेनाय बायदि एसे बारदेरला बायदों। बिनिनो आङो दायो दाउनो मुलिखौ होना होनोसै आरो लाबोनाय मुलिफोरखौ। लोगोफोर नै खियाबो बेबायदि गुफुर खिदो आरो नै बेबायदि गुफुर खिदो। बिनि थाखाय आङो खिनायनिबो मुलि लाबोखाबाय, खिन्थु खिनायनिखौ आङो दा होनो हानाय नङा।
फुङाव लेगजिन पाउडार होबाय ना बिनिफ्राय दा बिसोरो खिनायजों आरो लोमजानाय बेमार जानायजों माने दुरबल जाजोब्बाय दायो बिसोरनो आङो दुरबलनि भिटामिनसो होना लाग्रोनांगोन बिनि उनावसो बिसोरनो आङो मा बुङो लोमजानाय आरो खिनायनिखौ होगोन मानोना बिसोर बिराद दुरबल जादों दाउफ्रा माने खारखावनोनो गोसो गैया बयबो बिदिनो मा बुङो दलद दलद गावजुर गावजुर जाजोबदों आरो नायलाय बै मासेनि गाङा बोरै जादों लोगोफोर बेलाय नै बेबायदि गाङा गाहायाव गुग्लुब बुग्लुब जादों आरो लोगोफोर नै आङो कालाइगावआव थांनानै भेटेनारिनिफ्राय बे मुलिखौ लानानै फैबाय भिटामिन मेकोबालामाइन भिटामिन निउरुकाइन प्लास मा बुंगोन बेखौ सिराप थ' बेयो दुरबलनि थाखाय थ' एसे साननैसोनिफ्रायनो खिनाय जादोंमोन आं आन्दाज खालामाखैमोन थ' दाउफ्रा बिराद दुरबल जादों थ' बे दुरबलनि थाखाय बे भिटामिनखौ आं होग्रोना लानोसै बेनि उनावसो बाखि मुलिखौ होगोन लोगोफोर आङो बेखौ दायो 1 लिटार दैयावहाय 20 ml बेबायदि होनानै आं बिसोरनो मुलिखौ जाहोनोसै आरो एसे आराम मोननायनि मानोना बिसोरो बिरखावनो बा खारखावनोनो गोसो गैयि बायदि दुरबल उन्दुग्रब बिदि जाबाय थादों आंनि दाउफ्रा मैया मोना 3टासो बाजियावसो आङो बे दहाय थैनाय दाउखौ आं नोंथांमोननो जाखौ खोन्थादो बे थैनायखौ माने एसे बे माबायावहाय हाग्रा सिङावहाय गावजुर जुर जानानै दंबाय थायोमोन बिनि उनाव आङो उनावसो नुबाय जे दाउआ मा जादों होनना एसे बेराम जानायखाय आङो बेखौ माने एक्सट्रायै आङो मुलिबो लायस्लाबनो हायैखाय एक्सट्रायै क्वारेन्टाइन बायदि दोननिसै बेखौ बेलेगाव बिनि बेमारा सनगोन होननानै आङो जेब्ला ब्रुडिंनि बे हलाव लांदोंमोन थ' हरावनो थैनानै थाबाय लोगोफोर थ' बिनि थाखाय आङो हाखु दाखु माखासेयाव बेबायदिनो बांद्राय दुरबल जागोन होननानै आङो दिनै बेखौ मुलिखौ लायब्रबबाय थ' होना नायनोसै माबायदि जायो रिजाल्टखौ नोंथांमोनाबो मोनगोन आं बे साननै माने बेमारनि बे दाउनि माने माबाखौहाय होबायनो थागोन आपडेट होबाय थागोन थ' बेखौ दिनै होग्रोनोसै बेखौ भिटामिनखौ होयोब्ला आरो गुबुन बेलेग मुलि होनो हाया नालाय थ' आङो दायो मुलिखौ लगायनानै होनोसै एसे दुंबुर दैयाव लोगोफोर नै बेबायदि खिदो आरो नै गुफुर खिदो नै बायदि खिदो आरो नै बे मासेयाबो खिनानै गालांबावबाय नै बेबायदि गुफुर खिदो खिनानै बिराद दुरबल जादों बिसोरो बिदि गांसो जानासो जादोंना मादोना आं हमनो हायाखै लोगोफोर गोदान ना बेबायदि आरो बिसोर बिराद गांसोबो जादों गांसो बिराद मोजां मोनो गांसो जानो माने बेमार जायाबा गावसोरनि देहाया बिराद मोजांबा जि खारो बिराद नायनो मोजां नुखायो आरो आर्मि मिलिटारि बायदि बिदि फालोब खारो ओरै खारो जि मोजां नुखायो लोगोफोर मान मोजां दाउआ बिदि दुरबल जायोबा मोजां मोना नङा होमबा लोगोफोर दासो फार्स्ट फिसिदो बेबायदि जाबा बोरै जानो एकदम माने बिदि खारो आरो बिसोरो नायनो बिराद मोजां मोनखायो गांसो जानो माखासे खारदो जि मोजां नुखायो खारनायखौ खारबोबाय आरो बिसोर जमानो गिदो माबा फैदो दाउख्राय फैबाबो बिराद गियो बिसोरो दाउख्रायफोरखौनो गिसोयो खारला खारलि जायो गिख'थार न' सिङाव हाबहैजोबलायबाय बिदि न' सिङाव हाबहैजोबबाय आं दायो नै 1 लिटार माने दै जखानि लाबाय दा बेवहाय 20 ml होनोसै लोगोफोर बे 5 ml थायो नालाय बिदिनो सफाब्रै होनोसै आरो होनोसै मानोना दैखौ आङो खम परिमाननि माने इसेल' होदो मुलिखौ जाहाथे दैया दाउफ्राहाय दैखौ लोंजोबनो हायो बिनि थाखाय इसेल' होदो थ' दायो होना होनि एसे रानना होनोसै
होनोसै आङो दाउफोरा लोंथोसै बेनिफ्राय आरो फिसाफोरनोबो हैबावनोसै फिसाफोरनोबो नै 1 लिटारावहाय आङो फिसाफोरनिखौ 10 ml होनोसै आरो सफानै फिसाफोराबो बिराद दुरबल जादों खिनाय जादों बिसोरनि आरो फिसाफोरनिया आरो मा होनदो एकदम दै माने सोर सेरका बायदि खिदो आरो सेरका गावनाय होनाय बायदि दै साफा खिदो थ' फिसाफोराबो बेबायदिनो गां गुज्रु दुरबल जाजोबदों थ' बिनि थाखाय आं बे भिटामिनखौ होना होनोसै